ना सारदों लोगोफोरजोंहा नै फुख्रियाव इसिबां मोनबाय ना फिथिख्रि मोनदों बेखौहाय संहैग्रोनोसै आङो जारिजों संनोसै बेखौ ओमफ्राय दा सारबावगासिनो दा सारबावनायखौ मोनबाथाय बेसे मोनो मिथिला मोनोबाथाय माने एवनानै जानोसै आरो बेखौ जारियाव होनो लांसै आं जारियाव बारा बुरजा नाङा नालाय नै हा दोलो दोलो फैफाजोबदों हाब्रुआ नै मासे गदों नाया एयाव दावदोंमोन फुख्रियाव फैदो मा जोंहा ओंख्रि संहैनोसै ना मामि जारि ओंख्रि संहैनोसै आइ सना सायनोसै दाना लोगोफोर नाखौहाय आङो नै ना फिथिख्रिखौ हायाव लखबग्रोना लाबाय आं इनिफ्राय सायखांनानै नैबे बास्केटाव दोननोसै इनिफ्राय नै जारिखौबो खाखाना लाखादोंमोन आङो बासिनोसै जारिखौबो आरामनो मा जाखो मामि आयौ नै बिदैया ग्लेन गलायलायदों बिदै गोनांथार ना फिथिख्रिया बिदै गोनां ना मामि आयौ बिदैया होनलायदों नोंबो नै दाना लोगोफोर आङो नाखौ संहरनोसै नाखौ सायनानै लाखाबाय इनिफ्राय जारिखौबो नै सायनानै सुनानै लाबाय सारायखौबो जानबाय दाना आङो संहरनोसै आंनियाबोथ' थांफानो नागिरदों हा लांफाहाय बिलाइगोन ना लांना बार सिरि खाथुमना लां नाखौ आरामसे फ्राम एवनानै लानोसै आङो एवफ्रामनानै बेनिफ्राय दाहाय जारिखौ होनानै संहरनोसै मानो गाबबाय थाखो मामि सना आंनि जिउ मा दादाया थांबाय र' नै लोगोफोर आङो नाखौ एवफ्रामखांजोब्बाय आरो आरामनो जारियाव होनो थाखाय बेनिफ्राय दाना नैबे जारिखौ होनानै होनोसै माबायाव सारायाव नै नै लोगोफोर नाखौ जि बुरजा मोनबावखाबाय नै सारबावनानै बेनिफ्राय नै ना गिदिरबो मोनबावबाय ओमफ्राय आङो हालदैखौ लगायजोबखानानै लाबाय नै जि आराम स्र'नो गिदिरनो जि मोजांखा नै ना फिथिख्रिफ्राथ' जि मोजां गोजाखा ओमफ्राय नै ना मानै मोनदों बिदि ना गिदिर फुख्रिनि ना हगारनाय गिदिरखौ बारा गिदिर नङा आरो एसे फिसा दाना आं बेखौ फ्राय एवहरनोसैलाय बुरजायैनो मोनबावबाय दाना फ्राय एवनोसै ओंख्रियावथ' संहरखाबाय नालाय माखासे दहायो जारिजों ना ओंख्रि संनाया मोनबाय नै लोगोफोर जि गोथाव नुखाबाय नै ना फ्राय एवनाया एवखांबाय लोगोफोर आङो बेनिफ्राय एसे एवनो दंबावो नै ना फिसाया नैयावबो एवगासिनो दङ ओमफ्राय बेखौहाय जाजोबनोथ' हाखानाय नङा नालाय एफा बुरजा बे मोननैखौ माने दोननोसै दा हरावहाय जानो बेखौ एवखांबाय दाना जानोसै दाना आङो ओंखाम जानोसैलाय खुरनानै लाखाबाय आरामनो दाना जानोसै बेनिफ्राय आङो नै बिलाहि बाथोन बानायग्रोनानै लानोसै एसे दुन्दियाजों बिलाहि फिसा सावनाय
जा गोथाव मोनखायो आहा बिलाहिजों दुन्दिया बाथोनखौबाथाय आखाइजों सिफ्लेनानै लानोसै आङो थबसियाव देबाबो मोजां जागौमोन दुन्दियाखौ बेनिफ्राय सिफ्लेनानै जानोसै होननानै सानबाय सिफ्लेनानै जायोबा मालाबा गोथावबो जायो बेनिखायनो माने आङो सिफ्लेनोसै नै जिबायदि गोथाव मोदोमखादों दुन्दिया गोरलै गोरलै न'नि फुनायमोन आङो बेनिफ्राय बिलाहिया बायनाय बिलाहि फिसा देग्लाय जोंहा न'आव बिलाहि फिसा जायाखै नङाबाथ' न'आवनो मोनजायोमोन देग्लाय बायनानैसो जानांबाय गोखै गोथाव एकदमबारे खुदै गलायलायथारबाय बानलु थुफ्लेना होबाय बानलुआ बिराद गोसा बिनिखायनो थाइथामल' होदों आङो थाइथामबाबो दा बिराद गोसा जागोन इयो बानलुआ एकदमबारे बिराद गोसाखौ मोनफ्लांखादों एबार खनसेयाव मालाबा मालाबा बिदिनो गोसाखौ मोनो नालाय दाख्लैनि खेबसेयावबो बिराद गोसा बानलुखौ मोनफ्लांदोंमोन एकदमबारे जाबाथाय बिराद गोसा मालाबाना आरो बारा गोसा जाया गोरलै गोरलै जायोना बायनायाबो एबार खेबसेना बिराद गोसा जादों मासि गोथाव नुथारखोहाय जि जानो लुबैलायबाय आखाइया आलौसिगोन इयो ओंखामाव सिफ्रुनानै ओंखाम लगायनानै लानोसै नङाबा दा आलौगोन आखाइया जारिजों नाजों जि गोथाव जाखानोसै लोगोफोर बरिया टेस्टि जाखादों याम्मी एकदम जारि ओंख्रि होनबाथाय जा गोथाव मोनखायो आङो माइसे गोथाव अखा फिसा फिसा सिरिबाय सिलायाव ओंखाम जादोंमोन नालाय आङो एकदमबारे फिसा फिसा गोरलै गोरलै सिरिदों अखा दहायो हायाखैमोन ओंखामखौ जेन थेन जाग'नो हाबानो जाबाय आं सिलायाव बरिया गोथावहाय लोगोफोर बाथोना सबसे बेस्ट बिलाहिजों दुन्दिया सामब्राम बिलाइ पियाज बिलाइ ओइ मामिया सिखारबाय जोंहा ना गाबहरदों ओइ मामिखौ लाबोलाय सार ओइ बाबु थांलाय आगैखौ लायलाय सना मामि उन्दुना सिखारबाय रानिया फाय मामि ओंखाम जानोसै फाय याव फाय मामि फैबाय मामि फैदो मान जानोसै मा आंनि दुनु जा सनाया दिनै गस्ला मेमब्रां ब्रां गानथारदो
Nana nang ma? Nang. Benga. Manang ko. Yang ni. Warna jangan mami ya? Benga kizana mami ya? Sekarang nih. Sonar mas tahu? Mama nih? Mana kok? Anda dapat mana? Kau sampai bang kan nani na? Video kau sampai bang mesti nak. Pakai mana? Mang. Ya. Mang. Bro. Nana saya mama. Ini sama miro. Naya sutai nalar berat casti terjane bur baba. Berat kebolai jane. Bilahi bathana sih ketahu dah ha. Nayaनो na din ओंख्रियावबो na फ्राय मोननै मोनथाम नायानो ना मामि आंनाव सोनारबाय थाबाय सोनार दै नांबावो आइ जगाव दै दंमोन बाबु आगैनो दैखौनो नांगौ Sari मैगंआ फिथाइबो एसे होदों आङो फिथाइ होनायखाय मिजुसो जि गोथाव जादों ना फिथिख्रियाबो जे सु हाराम दंखायो गिदिर गिदिर नालाय सुआबो गिदिर गिदिर नोंनाव अखा नांदों मा अखा हादों ना अखा फिसा फिसा Kurang bener nggak? Agak bener nggak? Tapi kenang tuh lah. Ya satu deh. Mau batin sulan mami? Sulan ba? Sulan nih sih. Ini jangan lek, ketotar, tak Malah bapak batin nanti bila mami ya.
हांबायहाय नै आंनि सिथ्लायाव ओंखाम जानायाव गोथाव जादों नै ना बिदै जानोबा माने गोथावथार ना बिदैखौ जायानो आं जानोसै दाना रानिया ना बिदैखौ जायाखै नाया सु गोजाहाय ayo mana mau kang kamu ada mah enggak Baklo, wow, itu, Mana? Ada? Kuliah, kuliah, itu. Bilahi baterai goथावथार दा जाजोबथारनोसै आं ओंखामा जोबबायमोन होमबाबो जाजोब्बाय आं जानो जानो Jangan ada mami tanah. Apa ini sih? Kesan hala. Rania sabong tadi ke. Nak. Sabai आङो बुरजायैनो इनिफ्राय एसे थाबाय जाजोबनो हादिया आङो इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै बाय बाय दे बाय बाय मामि बाय बाय सुमा